So guys, दै जा थांलायनोसै जोङो सोरांलायबाय नालाय फुंनि 8टा जाबाय 8टायाव 8:30 जइन जायो लामा थाबायलांनोसै नोंसोरो केमेरायाव नुजायानो सानैबो जोङो दहायनो ओंखारबोगौमोन ओमफ्राय बुस्थुआ मा जादों अखा हाबायना बिराद गोसा अखा हाना होदो अखा हानायनि थाखायनो माने फैनो हायासै आरोना माने गोबाव जाबाय टाइमा दिनै नोरै लामा थाबायलांनो रामा हिट जायो फेक्टरि गोजाना नै बहुत गोजाननिफ्राय थाबायना फैनांगौलै मिथिगोना गोजाननिफ्राय थाबायना फैनांगौना बेनि थाखायनो एसे लेट जायो आरो खमसे खम थाबायना फैनायावनो माने 20 मिनिट 22 मिनिटसो लाखायो माने गोजान ना लामायाबो एसे थेवब्लाबो थाबायना थाङो आरो खिनि लामाखिनिखौ नै बिबारा बिराद मोजां लैयो मार मोदोमो अखा हानायनि थाखाय एसे प्रब्लेम जासिगोन आरोना दिनै भिडिअ बानायनायाव जायगाया बेखिनियाव बेलासि टाइमावसो बेरायनो तामाम हिट जायो दा माने एसे फ्रि टाइम ना मानसि बारा गैया जोंना दिनै ग्रुपाव जोङो साथामल' इसोर सानै ओमफ्राय आं बाखि माखाया थाबोजोबदो इसोर फैयाखै दिनै दा थांनोसै लासैनो मोनफैबायानो मथा मथि लामाया गोजानथारना थाबायना फैनायावनो एसे खस्थ' जायो माने सानि दखानफोर बारा गैया इयाव गंसेल' दं सानि दखानानो ओइ ओजोंहायबो थांनांगोन मालाबा बेरायनो ओजोंहायबो जायगाफोरा बिराद हिट नोरैखिनियाव ओजोंहाय लामा मोनसे नै सारियालि जायो नैखिनियाव नै सारियालि दा सारियालि मोनफैबाय सारियालि जायगाया बिराद हिट बेखिनियाव गारियानो गारि होंगो दोंगो बिराद होंगो दोंगो आसोल माखाया सिगां थांगासिनो लामाफोरखौ नाया माने गाइसगान साफा नै दंफां सिंखौ नुबाथाय माबा मोनसे मा होनो बेखौ कार्बि आंलंनि लामाखौसो गोसोखाङोलै ओरैबो दंफां ओरैबो बिफां लामाया गुवार नै लोगोफोर फेक्टरि खाथियाव मोनफैबाय गेटआ बन्द माने खुलायानो एसे गारिया नांना दङो थानाया ओमफ्राय रावबो गैया जों साथामल' फैदो एकदम फुङाव फैद्रायबाय खोमा जोङो नायनो हागोन लामाफोरा माबोरै दा फेक्टरि सिङाव हाबलांसै रावबो गैया लोगोफोर दासो थांना फैखांबाय ओमफ्राय सासेबो मानसि गैया दा साथामजों जों फैग्रोबाय आरोना फैग्रोनानै मा जानो खामानिखौ मावनो हानाय नङा मानो होनना बुंबाथाय साथाम मानसिजों मावनो हायाना गारि गंनै गंथाम दङ बेखौ लड होनाया बिराद खस्थ' जायो माने नायनो हागोन बेफोरनो नै जोंनि फेक्टरिया बेखिनियानो फेक्टरिया गेजेरानो जोंना दिनै बारा गरम मोननाय नङा आरो अखा हायाबाथाय माने सान्दुं गोसायाव माने खामानि मावनो हाया जायो माने जों सान्दुंबाथाय बिराद खस्थ' मोनो माने मिथिबायना माने सान्दुं बायदि माने गरम मोनो आरो देहाया बिराद दिनै आरो अखा हादोंना अखा हानायनि थाखायनो माने एसे खामानिफोरखौ मावनायाव हिट जासिगोन आरो स' गाइस ब्लगखौ इन्जय खालामबाय थाबानो जाबाय दा जोंना खामानि मावनाय टाइम जाबाय दा दसे जिरायना लानानै मावनोसै बारा गोलाव जानाय नङा एसे खान्दा जाबाय आरोखि नायनानै इन्जय खालामदो बेखिनिखौनो थेंक इउ